गिख्रंथाव दैबाना दैबानानि जाहोनाव गिख्रंथाव थासारि सोमजिदों नेपालाव। दैबानानि जाहोनावनो दासिम 170 सुबुंफोरा जिउ गोमानांबाय आरो सा 42 सुबुङा गोमाना दं। राजथावनि काठमांडूजों लोगोसे ललितपुर, दौलाखा, भक्तपुर आरो मकबनपुराव दैबानाया नेपालाव गिख्रंथाव महर लादों। नंगौ, आथिखालाव गोबां ओनसोलफोराव गोबां अखा हागासिनो दं। थिग बेबादिनो नेपालावबो गोबां बिबांनि अखा हानाया गिख्रंथाव महर लादों। बे गिख्रंथाव दैबानाया 1970 मायथाइयाव जानाय दैबानानिफ्राय गिख्रंथावसिन महर लादों। नेपालाव गोबां बिबांनि अखा हानायनि जाहोनाव दैबानानि गिख्रंथाव महर लागासिनो दं। थारैनो बे समाव नेपाल हादरनि गोबां ओनसोलफोराव गिख्रंथाव दैबाना आरो हा गिसिखानाय जादों। नेपालनि बे गिख्रंथाव दैबानायावनो दासिम गासै सा 170निबो बांसिन सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 42नि बांसिन सुबुंफोरा गोमानानै दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नंगौ, राजथावनि काठमांडूजों लोगोसे ललितपुर, दौलाखा, भक्तपुर आरो मकबनपुराव दैबानाया गिख्रंथाव महर लादों। बे समाव बोथोरखौ नोजोर बोनानै नेपालाव हादरनाङैनो हाई एलार्ट फोसावदों। नेपालाव गिख्रंथाव दैबाना। दैबानानि जाहोनाव गिख्रंथाव थासारि सोमजिदों नेपालाव। दैबानानि जाहोनावनो दासिम 170 सुबुंफोरा जिउ गोमानांबाय आरो सा 42 सुबुङा गोमाना दं। राजथावनि काठमांडूजों लोगोसे ललितपुर, दौलाखा, भक्तपुर आरो मकबनपुराव दैबानाया नेपालाव गिख्रंथाव महर लादों। नंगौ, आथिखालाव गोबां ओनसोलफोराव गोबां अखा हागासिनो दं। थिग बेबादिनो नेपालावबो गोबां बिबांनि अखा हानाया गिख्रंथाव महर लादों। बे गिख्रंथाव दैबानाया 1970 मायथाइयाव जानाय दैबानानिफ्राय गिख्रंथावसिन महर लादों। नेपालाव गोबां बिबांनि अखा हानायनि जाहोनाव दैबानानि गिख्रंथाव महर लागासिनो दं। थारैनो बे समाव नेपाल हादरनि गोबां ओनसोलफोराव गिख्रंथाव दैबाना आरो हा गिसिखानाय जादों। नेपालनि बे गिख्रंथाव दैबानायावनो दासिम गासै सा 170निबो बांसिन सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 42नि बांसिन सुबुंफोरा गोमानानै दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नंगौ, राजथावनि काठमांडूजों लोगोसे ललितपुर, दौलाखा, भक्तपुर आरो मकबनपुराव दैबानाया गिख्रंथाव महर लादों। बे समाव बोथोरखौ नोजोर बोनानै नेपालाव हादरनाङैनो हाई एलार्ट फोसावदों। नेपालाव गिख्रंथाव दैबाना। दैबानानि जाहोनाव गिख्रंथाव थासारि सोमजिदों नेपालाव। दैबानानि जाहोनावनो दासिम 170 सुबुंफोरा जिउ गोमानांबाय आरो सा 42 सुबुङा गोमाना दं। राजथावनि काठमांडूजों लोगोसे ललितपुर, दौलाखा, भक्तपुर आरो मकबनपुराव दैबानाया नेपालाव गिख्रंथाव महर लादों। नंगौ, आथिखालाव गोबां ओनसोलफोराव गोबां अखा हागासिनो दं। थिग बेबादिनो नेपालावबो गोबां बिबांनि अखा हानाया गिख्रंथाव महर लादों। बे गिख्रंथाव दैबानाया 1970 मायथाइयाव जानाय दैबानानिफ्राय गिख्रंथावसिन महर लादों। नेपालाव गोबां बिबांनि अखा हानायनि जाहोनाव दैबानानि गिख्रंथाव महर लागासिनो दं।
थारैनो बे समाव नेपाल हादरनि गोबां ओनसोलफोराव गिख्रंथाव दैबाना आरो हा गिसिखानाय जादों। नेपालनि बे गिख्रंथाव दैबानायावनो दासिम गासै 170निबो बांसिन सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो 42नि बांसिन सुबुंफोरा गोमानानै दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नोंगौ, राजथावनि काठमान्डुजों लोगोसे ललितपुर, दौलाखा, भक्तपुर आरो मकबुनफोराव दैबानाया गिख्रंथाव महर लादों। बे समाव बोथोरखौ